Long live Raja, long live Masa Ayu Loto Maharaj ke Jai Calagang Visini Durgaram Parani Jota warriors Takuk Bukurok Rangsami Takuk Bukurok Deshpra Sini YTF ni Presiden Shabiram Sahaja bom Maya Kuitong Khainui Maya Kuitong Phana যখন স্লোগান রফরা বা খরাং কতর কতকে স্লোগান রমাখা হক হাকচাংখা সানা থকা আচ্ছা তে বসাখা যে দিনैनि दिनाव जों जेटा सामुं तांनाय बनो जों भबिष्यत जों माननाय हिनै और कक बरक बुसिया ब्रु कक बुसिया बरक दं কতজন আছেন আপনারা চাকমা কতজন আছেন হাত উঠান একটু ককরে có không cho mà hải tao bong cái 2026 tao bong cái 2026 ซึ่งব্যক্তিগতভাবে বা সামাজিকভাবে কালেক্টিভলি বা ইন্ডিভিজুয়ালি जों तमानाय जों भबिष्यतन जों हानानै मुसुगो भबिष्यतन जों काहामखाय तनानै मुसुगो दिनै 2026 जोंनि त्रिपुरानि इतिहास गोदोमा इतिहास राजतंत्र दंमोन 5125 बছर राजतंत्र दंमोन आफ्रफानो त्रिपुरानो बायरेनि राजारक आक्रमण खालायफ्रा विशेष खालायै रियां जमातियारकनो जुद्ध रलायै त्रिपुरानो रक्षा खालायदोंमोन ताबक जों त्रिपुरानि बरक त्रिपुरानि जों नकफां निचा हलायदोंमोन राजा रक ओ त्रिपुरानो राज्य खालायै प्रटेक्शन खालायै कालांथांमोननि बाङैनो जों दिनै त्रिपुरानि बरक होनै जों गर्वबोध खालायै जों आरो त्रिपुरा राज्यखौ दंमानो 5125 বছর राजतंत्र दंखा बनिपरे ताबक 75 বছর त्रिपुरा भारत बाय जौगुंलायै ताबक जों भारतबर्ष बाय जौगुंमानि परे तमांखा जों चिनि हा कमाखा चिनि तंमुं चामुं नुंमुं कक जतनो कमानानि अवस्था सबखा 75 বছর जों जेबाबे भोट रलायै फायखा ओ 75 বছराव जों चिनि हा कमानानि नांखा बननो तिनि सबिराम सामानि जे जों भबिष्यत तिनि जे सामुं तांमानि बनि फल जों भबिष्यत माननाय जों आगे जे सामुं तां फैमानि ब ओ सामुं तां फैमानि जायनि बाङैनो जों तिनि हा कमालायखा हा कमायै तिनि नक थाइकरै रंजांनाय जाजांनाय नुंजांनाय चिनि हा कमाखा चिनि संस्कृति कमाखा चिनि कक कमाय थांबायखा चिनि ककनो फरायनानै बाङै जों दा पयन्त सुजुग मायाङै दंखा हायनि बाङै जों जे कमालायखा हायनि बाङै ताबक चिनि बाग्रा चिनि राजा 186तम राजा महाराजा प्रद्युत विक्रम किशोर माणिक्य ब फायै जोंनो मोथांनानै बाङै ब कक फिसा फायखा हानसांबाय सिदि निरक हानसांबायखा हंकेसि जों चिनि अधिकार चिनि हानो जों फिरावै माननाय हिनि ब फाय साफायखा हायनि बाङै जों ताबक हानसा खालायै चिनि ओ एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरा राज्यको जों कमाते जों त्रिपुरा राज्यको 31% नङै थांखा 3 भागेर 1 भाग से दंसि ताबो चिनि बरक जदि जों खासि रोगिया हांखाय चिनि ओ एडीसी बो जों कमानानै जा तङै दंखा हायनि बाङै ताबो महाराजा फाय खरां तिसा फायखा जे एडीसी नो जों रक्षा खालायना रोंनानै बाङै जों जत थानसा खालाय मा दंनाय दिनै अरनिगो नायनै थांखाय अर
रियांफो दङ ब्रु जमातिया देबबर्मा रुपिनी मलसम अरनो चिनि बिसङाव दङ जों मोखांनाय जों सालायमाया सोरबा ब्रु सोरबा जमातिया सोरबा देबबर्मा थारमाने जों तमा जों जत थानसासि जों कायसासि हानि बाङै जों चिनि बिसिङाव जों हायफो इरायफो हेने खागजागै बागजागै दंखा हांखाय चिनि खरां बै खोनाया चिनि मानथायनो बै रयाङै दंखा हानि बाङै जों क्राक ख्लायै थानसा ख्लायै जों कप्लायङै चिनि जा मानथायनो जों आदाय मा ख्लायनाय दाबक बोसकां एप्रिलनि 12 तारिख रबिबारनि दिनो एडिसि इलेक्शन उनानि थाङै दङ ओ एडिसि इलेक्शनाव जों जत थानसा ख्लायै दिनै जों खासिखा हांखायसै जों थानसां हांखायसै चिनि भबिष्यत हामनाय हानि बाङैनो जों चिनि बोसा बोतै बुसक बोथाय नि भबिष्यत न हागै बर'नि बाङै जों समायताङै जों भोट मारलायनाय भोट रगमानि परे जों चिनि बोसा बोतै बुसक बोथाय सराय खनायनो जों मा सानाय जे निनि भबिष्यतनि बाङै जों भोट रय फायखा निनि भबिष्यतनो जों साननानै बाङै निनि भबिष्यतनो जों रागनाय बाङै चिनि भबिष्यतनो जों साननानै बाङै जों भोट रय फायखा हिनै बर' जागा भोट मारनाय हमाला इका आमतै आनारस ओ मारिगो भोट रगै महाराजानि जे संजाक प्रतिनिधि कैंडिडेट न जों गोबां ख्लायै ताबक एडिसिओ जों पायरगै एडिसिओ त्रिपुरा मथा महाराजानि पार्टी न जों सरकार गठन मा ख्लायरनाय बनी परे ताबक एप्रिल 12 तारिख एडिसि इलेक्शन नाय बनी परे जून मासे एप्रिल मे जून मासे हंका विलेज कमिटी इलेक्शन नाय विलेज कमिटी इलेक्शन बाहायनो जों जत जारा और निगो दिनै मानजाक फायनाय रक बरंनो विलेज कमिटी को इलेक्शन बासागै बरंनो चेयरमैन बरंनो मेम्बर मांगनाय विलेज कमिटी माने तमांखा जो और चेलागांग विलेज कमिटी को निर्वाचित अंगै जे चेयरमैन नाय बनो विलेज कमिटी हंका स्थानीय सरकार हजाग लोकल सेल्फ गवर्नमेंट एवं जरा मेम्बर नाय बर हंके ओ सरकारनि मेम्बर ओ निरनि बिसंगनो अरनिग विलेज कमिटी नि चेयरमैन नाय निरनि बिसंगनो विलेज कमिटी नि मेम्बर नाय निरंनो ओ स्थानीय सरकारनि चीफ मिनिस्टर स्थानीय सरकारनि मंत्री नाय निरंनो थिखायनाय बर जागा तमा डेवलपमेंट वर्क नाय सभा तमा बेनिफिट माननाय निरंनो थिखायनाय निरंनो सिद्धांत नानाय हानि बाङै ताबो एप्रिल मासनि 12 तारिख जे एडिसि इलेक्शन थां दङ रबिबार दिन उदिन जत हानसा ख्लायै गोबां ख्लायै जों थाङै भोट रलायै त्रिपुरा मथानो जों कप्लाय मा खायनाय अमताबो महाराजा जे खरां फिसाखा थानसा निरक थानसां बायसिदि जों थानसां नायना नांखा जों त्रिपुरासा जों थानसा जों जत मोखां कायसा हानि बाङै जों थानसाङै कप्लायङै महाराजानो जों सरकार गठन खालायनायनि बाङै जों जत मासुबालायनाय दिनै महाराजा चिनि हाबाग्रा जे खरां फिसाखा जे थानसां बायसिदि हेनै अम चिनि त्रिपुरासा थाङै तंनानि बाङै लामा अम जों त्रिपुरासा रक थाङै तंनानि बाङै अम कायसा आन्दोलन अरनिग हानि बाङैनो जों निजानि बिसिङाव नों बीजेपी नों कांग्रेस नों कम्युनिस्ट पार्टी हिनै खागजाग्लायै बागजाग्लागै तंनानि ताबक समय गैखा तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा त्रिपुरा मथा तमा CPM जों जत त्रिपुरासा दिनै थानसा ख्लायै महाराजानि याग्रंगै महाराजानि खरां खोनागै जों थानसा ख्लायै ओ महाराजानि जे चिन्ह आमतै ओ चिन्ह ओ मारिगो जों भोट रगै जों कप्लाय ख्लाय जों सरकार गठन खायनो नांनाय महाराजानि त्रिपुरा मथा पाइखा मानेनो जों त्रिपुरासा जों पाइखा
जों मुक्ति मानाय जोंनि जे मानथायनो जों आदाय खालामनाय हायनि बाङै जों दै जों खागजागै तंलिया बागजागै तंलिया जों जत थानसा खालायै दिनै अरनाव जारा फायनाय रक जत पारागो नगो फिरगै थाङै निजेनि ताखुक बुखुक जायते गुस्ति तिनि जारा अर महाराजानि खरांखाय फाया खरक যদি কেউ বিজেপি তংखांखाय CPM खायनाय तंखांखाय बा कांग्रेस खायनाय तंखांखाय बर'नोबो जों मा सानाय फायदि जों थानसाङै हिंलायसिनाय थानसाङै जों महाराजानि यागनो जों क्राक खायलायसिनाय हाके जों महाराजानो कप्लाय खाय जों जत कप्लायङै जोंनि मानथाय जोंनि हानि अधिकार जोंनि हागै जागै तंनायनि अधिकार जोंनि राजनैतिक अधिकारनो जों आदाय खालायसिनाय जों मुक्ति मालायसिनाय गत 75 बছर जों अमता हायखे निजे थानसा अंगेनि बाङै जों जोंनि मानथाय जोंनि हाथाय जाथायनो जों मायाङै दंखा ताबक जों जत थानसाङानि समय सकफायखा हिनि रक सादि आके जों जत थानसा खालायै भट खालायै महाराजानो जों कप्लाय खायनाय ओ कक कयता सागै महाराजा आयुब्लक थों तिप्रासा आयुब्लक थों ते तिप्रामथा आयुब्लक थों ओ कक सागै निरक अर फाइमानजा फैमेनि बाङै जतनो हाय हामबाय ते चिबाय रगुय खुलुमबुं रगुय आनि कवरनो मुथाखा जतनो हामबाय